lotus. Its name in English is lotus. बिबारा जि साफा नै जबा बिबार लोगोफोर पाकुम मैगं जा दंखायो ओइ खैजाबो ओरैबो माने मैगं गायसोगारो आरो So hello लोगोफोर good morning welcome back to my YouTube channel and बिगावरिमा ब्लग लोगोफोर so जोङो माने आदै लाहानाव नै बेयावनो दंफैयोमोन नालाय ओमफ्राय दा सिखारबाय आरो जों सिखारनानै मा अबस्था जों गावब्रें गुब्रें दासो सिखारखादों माने जोङो मैया मोनाब्लियाव बेरायनानै फैबाय नालाय ओमफ्राय उन्दुनानै गोबावजों उन्दुबायना ओमफ्राय दासो सिखारदों आरो जों ओमफ्राय जोंनि नेक्स्टआवनो थादों आरोना दा आदै लाहानाव जोंहानि आरो ओमफ्राय दा सिखारनानै आं ओरै फैदों माने इसोरना इयावहाय माने टिउबवेल इफोरदि गैया माने अरुणाचल जायगा नालाय माने दैखरसो दं आरोना दैखर ओमफ्राय दैखरा बै नै इसे आरोना डेन्जारास जा गिथावना माबानोबो जा गियो आरो ओमफ्राय ओरैजाय फैदों आरो आङो मोखां सुनो फैदोंमोन ओमफ्राय बेनो आरोना जों बेयावनो ओमफ्राय बे जायगाया जाहैबाय 3 माइल ना मा जायोमोन खोमालाय बिसोरना मा होनोमोनथाय ससेखौ गामिफ्रावबो आं बारा मोजां मिथिया ओमफ्राय बे जायगाया माने जोंहाजों बिराद रिलेटेड दं आरोना लोगोफोर जोंहानि आदै लाहा दासिमबो बेयावनो दं आरोना ओमफ्राय सिगांहाय जोंहा बेयावहायनो दङमोन बेयावनो थाखायोमोन माने बिराद सिगां आरोना जोंहानि आदा आब'मोना सब बेयावनो गोजा आरोना बिसोर जोनोम जानाया सिगां बेवहायनो दंमोन ओमफ्राय आंल' माने जोंनि आसामाव जोनोम जानाय आरोना ओंखायनो माने बारा माबा नङा ओमफ्राय बिनि मानसिफ्रा माने बांसिन नेपालिफोर दं नालाय ओमफ्राय आदैमोनाबो सिगांनिफ्रायनो बेयाव थायो नालाय माने बिसानि फिसाजो आदा आब'मोना बर' रायज्लायनो रोंला माने स' बर'खौनो लिरजोबो आरोना टाइटेल बर'खा नालाय जोंहानि असे आदै आरोना इसा न'आ लोगोफोर ओमफ्राय बर' रायज्लायनो रोंला मादैयाबो नेपालिसो माने ओंखायनो फिसालाफ्राबो नेपालि रायज्लायो माने हिन्दी रायज्लायनो रोङो आरो एसे एनै माने इयावथ' अरुणाचल जायगा हिन्दी रायज्लायो नालाय इसोरो ओमफ्राय बर'खौ एसेबो रोङा माने इसोर बुजिया माने फिसाजोआ आदैया रायज्लायो आरो मादैया बुजियो आरो एसे ओमफ्राय जोंहा आरो बारा रोङा नालाय आं गिमांगि नायनानै थाबाय थायो माने रायज्लायनोथ' आङो माने इसेबां स्पस्त' स्पिडि रोंला आरोना आगोल उन्दैयाव रोङोमोन आङो नेपालि रायज्लायनोबो बेनिफ्राय बुजियो आरो बुजिनाया ओमफ्राय दा आन्दासैनो रायज्लायलाबायो एसे एनैखौ ओरैबायदिखा माने ओमफ्राय बैनो जाहैबाय न'आ बिराद गोबाव जाबाय आरोना बिसोर बेयाव थाबाय थानाया जोंहानो ओजोंहाय थाहैनाया 20 इयार्ससो जाहैसिगोन माने आङो 19 जाबाय नालाय ओमफ्राय आंनि जोनोम जानाय सिगां दंहैयो नालाय जोंहाय ओमफ्राय आरो इयावथ' बेनिबो सिगाङावनो दं नालाय बिराद गोबाव जाबाय आरो बेयाव दाबो बेयावनो दंबाय दं इसा ओजोंहाय आसामाव दाबो थाङाखै माने जायगाखौ बिराद मोजां मोनो आरोना ओरै सिरिनो एसे थान्दा जायगा जायो नालाय अरुणाचल जायगा बरिया मोनखायो माने थानो थाखाय बयबो ओमफ्राय इयाव माने दैफोरनि मानि बेल' एसे प्रब्लेम जायो आरो गोजाननिफ्रायबो लायनो गोनां जायो मालाबा समावहाय दैया रानबाथाय दाथ' दैनि एसेबां माबा गैया माने मोजाङानो जायगाखौ नायनो नामा लोगोफोर दैखरखौ देखायनो दे आं लोगोफोर नोंसोरनो आं जा गियो माने माबानो खावनोबो माथो दैया भर्ति जाना दङ ओंखायनो गिनांगौ गैया नै इनिखौनो लोङो आरोना इसोरनि दैया अरुणाचलनि दैया बिराद साफा जायो माने दैया बेनो आरो दैखरा बेनिफ्राय लाना दुगैनांगौ लोंनायखौ लांनानै सरो आरो बरिया माने ओमफ्राय ओरैजायबो जायगा दङ ओमफ्राय मोनसे प्रब्लेम बेयाव कारेन्ट गैया लोगोफोर ओमफ्राय बिराद खेथि खालामो आरोना बेयावनि नारेंफोर मैगं थाइगं बिराद गायो स' बिराद साफा जायो आरोना बेफोरखौसो मैगङानो गायनाय गोजा आरो मैगं गायनानैबो फानो बरिया गथ'फोरखौ आब'आ जि टिउसन लागासिनोमोन आरो थांजोबनो जाबाय खोमादों फुङावनो फैनानै गथ'फोरखौ टिउसन लागासिनोमोन आब'आ जा बुरजा लाखायो माने फुङावनो फैनानै ओरैयावहाय बारा बिदि लाग्रा गैया नालाय आब'आनो लायो आरो जि बुरजा गथ'फोरखौ ओमफ्राय जोबजोब्बाय खोमा थांसिगोन बियो इसाबो जोंहानिजोंनो सेम आरोना
आब' दङ ओमफ्राय आदा सासे ओमफ्राय बिनानाव सानै दं आरो गासै साब्रै जोंहाबो साब्रैमोन नालाय सेमनो बिदा फंबाय जोंहानि आदै असे आरोना बिसा लोगोफोर जोंहा गासै आदैया सासेल'खा ओमफ्राय आनै सानै दं आरो सासेयाथ' सिमेन्ट सापरियावनो नालाय ओमफ्राय सासे नेपालाव हाबा जादों आरोना नेपालाव इयावनो हाबा जादों ओमफ्राय दा नेपालाव थांबाय आरो थ' देनाहालागै नेपालावबो बेरायनो थांनांगोन लोगोफोर उन्दैयावनो नुदोंमोन आं खनसे ओमफ्रायथ' नुवाखैनो फैबाय थायाना बिसोरबो गोजान नालाय बेनिफ्राय सब जायगाया माने पुरा बरिया आरोना थानो माने सान्थि सिरि लांदां जायगा ना हरफ्राव जिरायना थानोसो मोजां जायो जा बरिया मोनखायो माने गोजोननाय मोनो बिदि जायगायाव थाबाथाय लोगोफोर बरियानो जा साफा सब माने मैगं बागान गोजा आरोना जे ओमफ्राय बिदि माबाफोर मोसौ बोरमा फिनोबा बिराद मोजां जायो गांसोफोरा बिराद बरिया थायोना बिसोरनिखै बेनिखै मैगंफोरनि थाखाय हालेवनाय मानाय गोजा आरो बरिया मैगं गायनो माबानाय गोजा नायो सबाय बिमा जाने वाव लोगोफोर भिउखौ नायलाय ग्रिन वाव जा मोजां ओमफ्राय ओरैजाय न'फोरा माने एसे गोजानाव दं आरो खाथि नङा तामाम गरम ना सान्दुङा दा नांदों सिनाय मबाइला मोननै पावार बेंक लाबोबाय बेटारियानो ल' जाबाय मोननै पावार बेंक मबाइल गंथाम सेस सेटेप हरसेयावनो जोबजोब्बाय बेटारि ओमफ्राय दा चार्ज होनो थांगासिनो आरो कारेन्ट गैया नालाय बेयाव आब' मोनजों खाथिखै सिजा होयो आरो थांगासिनो जों सिबिं ना मा खोमादों इयो सिबिंफोर औ दलङा माथो बरियाथार गलांबाय जा मोजां बानायदोंना ओमफ्राय इमान फिसा बानायदो दै देरसो आरोना दैज्लाङाव ओरैजाय निसानाव फैदों आरो जों मबाइल चार्ज होनो माने ससेखै कारेन्ट बोनाय दङ बै आदैलाहानिसिम गैहैयो आरो ना उनाव लाबोगोन होनदों खैजानिफ्राय ओइनो आरो आदैलाहानि नङा बरिया गाव ब्रें सिखारना मोखांल' सुना फैदों माने जोंनि मबाइल चार्ज होनो उपाय गैया मबाइल गैयाबा थें पावार बेंकखौ माने जों हाखु दाखु फैनाय जाबायना बारा चार्ज होआखैमोन माने बेटारियानो बारा गैयामोन ओमफ्राय मबाइल गंथाम मबाइल चार्ज होबायना जों ओमफ्राय जोबजोब्बाय माने दा होनानै दोननि ओमफ्राय दा होलांफिनोसै मैगं बागाना देग्लाय बारा गायाखै आं बेखौ लाइ गोजा ओरैसो लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेयावनोसै नोंथांमोना जायगाखौ नायनानै बोरै नुदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना बाय बाय।